knowledge festival ni Assam rally जानो थांगासिनो दङ बेवहाय गोबां सुबुंफोर थांगोन आरो लोगोसे बे आसाम रेलिया विथ पारमिशन गोबां सुबुंफोर गारि रेलि जागोन जाय गोबां कलेज इउनिभारसिटिफ्राव हाबगोन जेराव हमना ला रङिया कलेज हमना ला बिश्वनाथ कलेज BTC गेट सेक्रेटारि मोनबाय आरम्भ जोंनि मा होनो बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल हान्थिनाया जागायजेनबायानो औ दा जोंहा गंसेल' गारि खारदों आरो ना बिनि उनावहाय बेयाव फारि फारि गारि खारगोन आरो आं दङ उनावहाय बेयाव दङ मैखोम दा ओरै दं जोंहा बिदिन्था ब्रादार ओमफ्राय बिथाङा ड्राइभार ना जोंनि बिथांनो खम होगोन सरि नङा दे बियो जोंनि लोगोसे आरो बियो गोबां रेसपेक्टेड पार्सन आरो बे बिथांनि गारि बिथाङा गोबां हारियाव सेक्रिफाइस होगासिनो दङ मिथिबायना बिथाङा नायदो अना खाना गावनि गारिखौ एसेबां लं ड्राइभआव बाहायनो नागिरदों जेबो सेलारि गैया मा गैया मिथिबाय स' बेबायदि गोसो गुवार जानांगौ बिथांनि महरखौ नायना ला स' जों दायो स्टार्ट स' नै जों दायो सफैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि बेयावनो गासिबो जुथुम्मा जाजोबदों जेसेबांखिनि आसाम कार रेलि खारनाय जागोन बेवहाय जुथुम्मा जादों आरो जागोन मेन थावनि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेला बेयावनो आरो बेवहायनो गासिबो गारिया जमा जानानै बिनिफ्रायनो स्टार्ट जागोन लेथ्रा खालामनायखौ साफा खालामदों गारिया जाहांबायानो जमा जमा लाइन बाय लाइन जाहांबायानो बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बिनि थाखाय बयबो मोनसे बेरायनो थांगासिनो दङ प्रग्राम लानानै एवारनेस लानानै ओइथिंजाय नै गोबां सुबुंफोरनि अनजिमा शिबसाराबो फैबाय ड्रेस सोलायबाय बेबायदि ड्रेस आरोना नै जेकेटआ नायदो जों जायफोर थांगोन आइजो माहारिनियाबो बेनो of the Bodoland University covering all the colleges of Ramboni उफाय गैला आं तेजपुरसिमल' थांनांसिगोन आं मै थाङा होनखाबाय दंबाय Let me tell you something about rally. This is a messenger of Bodoland International Knowledge Festival and this is a car rally. गासैबो नैबे गारियाव जिरायजोबनाय सुबुंफोरा थांनानै मोनफ्रोमबो जायफोर इनस्टिट्यूट बा कलेज इउनिभारसिटियाव थांगोन बेवहाय मोनसे मेसेज हैगोन इनभाइट खालामगोन बिथांमोनखौ बड'लेण्ड इन्टारनेशनेल फेस्टिभेल बेवहाय गासैखौबो सोरबा प्रिन्सिपाल सोरबा चेयारमेन गिदिर गिदिर सुबुं इन्टेलेक्चुवेल सुबुंफोरखौ इनभाइट खालामगोन बे गारियाव गासै 30 जननि बारा सुबुं अनजिमा दं बे कार रेलियावहाय आरो बयबो गोसो गुदुं जानानै ओंखारबोनाय All the best. Thank you. So guys, जागायजेनबाय जोंना कार रेलिया जोंनि आगोलाव दङ मा होनो बे फर्ड गारि नामा
जों दायो फार्स्ट जोंनि स्टपेज मोनबाय जोङो बेनो जाबाय भात्तदेव इउनिभार्सिटि हाबबाय जोङो गाइस जोङो सफैबाय बद्धदेव इउनिभार्सिटि एबा भात्तदेव होनो ना बुद्धदेव इउनिभार्सिटि होनो जास्ट जों सफैदों आरो बेवहाय माखासे इनफरमेशन मेसेजखौ होसिगोन जे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल जे जानो गोनां 2023 मायथाइनि 20 बेखौ मेसेजखौ होगासिनो दङ ओमफ्राय दायो बिनिफ्राय थांगोन जोङो गुबुन मोनसे इनस्टिट्यूट आरो नोंथांमोनखौ बै समावहाय स्टेप बाय स्टेप बा बबे इनस्टिट्यूटआव जों थांगोन क्रस खालामगोन बा समय मिलायोबा बबेबा इनस्टिट्यूट जाय लिस्ट गैया बेयावबो हाबलांनो हागौ स' दिनैनि दिनावनो जोङो मा सहैनांगौ तेजपुर इउनिभार्सिटि सहैनांगौ दायो बेसेबां जाखो मिथिगौ ना 11:30 जाखाबाय स' खमैबो जों जुदि आरो गुबुन इनस्टिट्यूटआव बा कलेजाव हाबोब्ला सानना नाय जोङो बेसेबां स्पिडआव थांनांगोन बा बेसेबां कलेज गानो हालांगोन स' बेबायदि आरोना जों दा बद्धदेव एबा भात्तदेव इउनिभार्सिटि प्रनाउन्सिएसना जादों जायाखै मिथिला खिन्थु बेयावहाय जों दायो दङ आरो बिनि गेजेरावहाय मेसेजखौ होगासिनो दङ आरो बिनि माखासे जि मुलाम्फा आरो फेस्टिभेलनि सायाव सावरायनाय बेखौ आं माखासे दैदेनगिरिफोरजों जायफोर बेयाव गारियाव रेलियाव दंफायो बिथांमोनजों आङो सेपारेट मोनसे भिडिअ बानायनानै आं बेखौ आपल'ड खालामगोन माखासे सोंथि सोंनानै स' दायो जों भात्तदेव बा बुद्धदेव इउनिभार्सिटियावहाय प्रिपेयार खालामगासिनो दङ माखासे साउन्ड स्पिकार होनानै माखासे बेनार लागायनानै जे बे इउनिभार्सिटिनि फरायसाफोरखौ जे जानो गोनां बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि सायावहाय आरो बिटिआरनि गोजोन जे सुख शान्ति बेफोरनि माखासे एवारनेस बा मोनसे कार रेलि लानानै माखासे गोबां इउनिभार्सिटि आरो कलेज बेवहाय गिदिंनो थांखि लादों बे फार्स्ट स्टपेज जायगा बेनो जाबाय बद्धदेव তাত বহুত জানিবলগীয়া কথা আছে তেওঁলোকে সেইখিনি ব্যক্ত কৰিব মই আজি আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক আমি আজি আপোনালোকৰ those who are really interested to stay overnight there थांफिनसिनलाय दायो रिटार्न जाफिनसिगोन बेवहाय जोंखौ बरायदों बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवलनि Knowledge Festival, welcome! Thank you. Jai Bar' Harini! दानि जोंखौ तामुलपुर बर्डार आरो उदालगुरि बर्डाराव बरायबाय आर'नाइ होनानै गांफा आरो लोगोसे बिबार सारस्रिनानै जोंनि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवलनि कार रेलि जाय आसाम कार रेलि खालामदों बेनि थाखाय बिथांमोना गोबां मोजां साबायखर बावहरदों आरो मोजाङै जार्निया जाफुंसारथों होननानै बोर सारस्रिहरदों दायो जों उदालगुरि मोनहैसिगोन ओंखामबो बिराद उखैबाय स' बेवहाय जागोन दाहाय जोंहा मानगोनां बिटिआरनि EM धर्म नारायण दास सार बिथाङा बैनि आगुआव दङ बिथांमोननि जों उनाव दङ स' जों फाइनेलि उदालगुरि सफैबाय BDF मोनसे NGO खुलिनाय दं बेवहाय दङ दायो ओंखाम जादों बयबो ओंखामखौ जाखांना ओरैबायदि गोसोआ गोजोननाय मोनबाय सानसे ओंखाम जायाखैमोन आरोना ओमफ्राय फुरि जादोंमोन दायो फुङावहाय ब्रेकफास्ट दायो BDFआव जानानै लकेल दाउजों ओरैबायदि गोसोआ गोजोन मोनदों दायो बिनिफ्राय उदालगुरिनिफ्राय डाइरेक्टलि सनितपुर एबा तेजपुर इउनिभार्सिटियाव थांखासिगोन बेयाव हर थाहैगोन ओमफ्राय नेक्स्ट जों जार्नि खालामगोन आरो गोदान मोनसे
थांफिननाय भारा जाबाय थांफिननायनि लाहार फाहार BDF निफ्राय जानानै दायो डाइरेक्ट मा होनदों सनितपुर डिस्ट्रिक्ट हाबबाय आरो दायो दसे रेस्ट लादोंमोन बेवहाय फाइनाली गाइस तेजपुर मोनबाय हाबबाय जों मोनफैबाय आरोना तेजपुर इउनिभारसिटियाव रायजो राजाफोर दायो हस्टेल फारसे थांगासिनो दं हस्टेल ना गेस्ट हाउस थाय मिथिला बेयावनो थागोन जों दिनै So finally जों मोनफैबाय तेजपुर इउनिभारसिटिनि सिङावहाय आरो बे जाबाय सुबुंफोर माहारिफोर आरो लोगोसे नायदो बे जाबाय गेस्ट हाउस आरोना गारिफ्रा नायदो बिथांनि महरा माबायदि जाना दं स' रायजो राजाफोर तेजपुर इउनिभारसिटिनि सिङावहाय सफैबाय आरो लोगोसे दायो दङ जोङो गेस्ट हाउसाव